बे समाव बीजेपी सरकारनिफ्राय मोनसे सोमोनांथाव खौरां लानानै फैदों। हादराव पेट्रलनि बेसेना थाबैनो खमायसिगोन। हादरनि गासै सुबुंफोरा बेसेन गोसा पेट्रलनिफ्राय रेहाय मोनसिगोन। हादराव रायजो राजा सुबुंफोरनि मोनसे गिदिर जेंना बुङोब्ला पेट्रलनि बेसेनाबो मोनसे। 1 लिटार पेट्रलनि बेसेनखौ लानानै हादराव दिनैसिमबो जोबोद चर्चा। पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बांहोनानै हादराव सोलायनाय जौगानाय लाबोनायाबो भारत सरकारनि मोनसे थांखि। नाथाय बे खेबनिफ्राय पेट्रलनि बेसेनखौ लानानै नोंथांमोनहा जिंगासिनांगौनि गोनांथि गैला। फैबाय थानाय समाव थाबैनो पेट्रलनि बेसेनखौ खमायसिगोन होननानै फोरमायदों इउनियन मिनिस्टार नितिन गडकारिया। नितिन गडकारिया बुंदों, हादराव थाबैनो पेट्रलनि बेसेना खमायसिगोन। हादरनि बयबो थागिबिफोरानो 1 लिटार पेट्रलखौ 25 राङावनो मोननो हागोन आरो बियो बावैनो मावफुंजागोन। हादराव थाबैनो इथानल आरो मोब्लिबनि गारि बाहायनायखौ बांहोनानै पेट्रलनि बेसेनखौ खम खालामनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों इउनियन मिनिस्टार नितिन गडकारिया। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दरआव पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा relativepublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।